Action. Sikap perahu khubwinai. Ini mabar linda. Sampai sini yang terbaik kanan kusum tari, Awinas kusum tari, are Mister Keke Poro. Sami kita orang yang lagi foto bawa, Mister Poro, Mister Suresh Poro, Mister Tuta Poro, yang ada di sana. এবারে আমার অবিনাশ আরে এটা হেরি করো বরত কই যাও বরত জুমগে নেবে জঙ্গা ঘুমাই যাও লাভ কম চলে এবারে ঘুমাই আর সুরেশ বড় তাই এই চিং উড়া কে বড় এবারে চিং টুটা বড় এবারে চিং মামা উঠা বড় উঠা নেচিং ধনন বসু উঠারে নেচিং অবিনাশ বসু উঠারে এবারে নেচিং আরে ডাবল গায় লগে এবারে দাদা কি আমাদের বল মাইকি বস্তু দিগাইও বল মাইকি মছে বস্তু দিগাই কে ফেলে নেবে কমান্ডে তোর সাথ দেবারে কমান্ডে দেবারে Sir kumikan sir organ. Obinas na. Gumay hop. Hop. Oi, keke om na. Gumay din aja. Set. Bola gina. Keke bom na dia. Kita bola ke mana? Nagin. Acha, aman mai. Keke. Bol kom na mana? Aja. Anu kom na dan lasing dia. Mana masuk lang sada? Anjing ha. Tambah ready? Nengusan orang. Ini kita bunga ke? Iting obinas musum tadi. Iting dini dengar. Itu tak boleh. Emang sana orang. Dah, tangan musum tadi orang. Tangan musum tadi kacau saja. Ya orang kan. Dah. 1 2 3 4. Tu tahu actually orang gali bos. Aku ni dengar. Lockdown nalai, gas bikin beda. Ibar, salah aku kan. Tangan musum tadi. Ibar sana orang. Gini. Tu tak boleh kacing lawan dengan udah. Tara kacing tu tak boleh. Kacing keke. Itu ada. Itu orang nak musum tadi kacing gini. Lah. Tu tak boleh. Om nak dengan. Iba dia. Nung tu hayam sekonde. Aja. Nung hayam sekonde. Bere gue. Om na aja. Ha. Om na dia. Saya kuih jalan. Kamu salah. Dengar tu mana? Yang mana om na dia. Om na dia. Bola mau dia gue ya. Bola rumah ya. Gue nama ini. Gue saya tu. Bola rumah ya. Yang lockdown ni kira kan? Itu. Sampai. Lagi dia. Kamu dengar tak? Iba dengar sana orang. Sudah bola. Ni dia apa? Empian. Hotel. Tangga sini. Naik tinggal ni. Udah dengar. Tinggal dengar. Itu sudah bola. Keke mana dia? Dengar dong kau tengok tak? Nunggu nama kan? Sudah bola. Ada nama om.
लिंथि सेबथा गुमया एक्चुअली हमनाय खाय लाजिनानै केके केकेनो हरदो ओमफ्राय केकेआ खुबैसिगोन एबार सोरनो हरगोन केकेआ सोरनो होगोन इखो आं मिथिया केकेना लागि थांदे इथिं नै गासैबो दंजोबो दै लोगोफोरा नै नाय गासैबो दंजोबो दै रेडि जानानै केकेना लागि थांनि केके आच्छा बलखौ नों दहाय नोंबो हमना जा एक्चुअली बल ना मायो नायनि गय एक्चुअली जेन जानो रंजालि बैसागनि ओमफ्राय खेबसे बुं ओमफ्राय जायखिजाया लकडाउननि गेजेरावनो जों मा खेला गेलेदों जेनेबा गासै रायजोफोरनि थाखाय दे जों लकडाउननि गेजेरजों गय खुबैलायनाय गेलेदों जों लोगोनि गेजेराव आरो जों गासैबो हाबा जालायजोबनाय एंखुराल'सो हाबा जायाखै बिदिनो दसजनसो हाबा होनांगौ दं खेबसेनो ओमफ्राय जों दा गय खुबैलायनाय गेलेगोन आरो आं दा अबिनाश बसुमतारी गेलेगोन खुबैनायाव बिथाङा एक्चुअली कमेडियानखा एक्चुअली बिथाङा सिनेमानिबो मानसि एक्चुअली ओरैनो माने कमेडि खालामदों ओमफ्राय जायखिजाया जेन जामानो जों लोगो एदावलायखायो ओमफ्राय नोंथाङा सोरनो हरगोन दाखौ आं अबिनाश बसुमतारीनो एक्चुअली अबिनाश बसुमतारी बोरै ओरै इथिं उद्धर इथिं ओरै थांगासिनो आच्छा नोंथाङा प्रेक्टिस खालामदों आच्छा बल क्रिकेटावबोथ' प्रेक्टिस गैया खोमा दंमोन ना गैयामोन बेखौ जेबो मिथिला ओमफ्राय खिन्थु केकेआ बुंदों जे नोंथांनो हरगोन बलखौ ओमफ्राय गासै माखासे जायखिजाया जोंनि नैयाव जेसे प्लेयार दङ बिथिं नैबे जोंहा सुरेश गुमै दङ ओमफ्राय धनन सार दङ ओमफ्राय बिथिं उद्धब बर'दा होनना बुङो बिसोर टाउनफोराव ओमफ्राय बिथिं केके माने कमल कुमार गुप्ता कमल गेलेयो बियो ओमफ्राय लोगोजों लोगो एदावलायनाय हिसाबै कमल कुमार गुप्ता होनना बुङो बिथिं ओमफ्य तुता बटिका होनना बुङो बे बिथाङाबो सौरागुरिनि जों माने जों जायगिरिसिम बिराद मोजां लोगो आरोखि बिदा हिसाबै ओमफ्य नोंथाङा हमनो हागोन ना आं इन्डियाव हागोन होमबा नै केकेआ खुबैसिगोन होदो बिथाङाबो एक्चुअली हमनो हायाखै बिथाङा एक्चुअलि नै गाव गेलेदोंमोन गेलेनानै थाब खननानै बिथाङा ओमफ्राय थाब खननानै आं हमनो हादों होनदोंमोन बिथांनि सैथो खोथाखौ जोङो दा नागिरनोसै ओमफ्राय जायबा खुबैगिरि नोंथाङा खुबैदोंमोन बलखौ ओमफ्य आफा बिथां अबिनाश बसुमतारी हमनो हादों हायाखै नोंनि बायदि हायाखै बिथाङाव सोंनो नांगौ इन्डियानि प्लेयार होनना बुंनाय गावखौनो एक्चुअलि बिथां एबार लास्ट आं खेबसे बुंनोसै एकबार बिथां दिनेशचन्द्र दैमारि बिथाङा एबार हमगोन जागोन नोंथाङा बे हमनो हादोंना हायासै नोंथाङाबो ओमफ्राय आंनि केमेरायाव एक्चुअलि नुजादों खिन्थु नोंथाङा थगायो ओमफ्राय सैथो खोथा बुङो बे नोंथांनि खोथा गेलेयोमोन आङो क्लियारमोन इउएसजों आङो थाबाय थायोमोन ओमफ्राय इउएसजों दा आरो गावनो फेल ओमफ्राय नोंथाङा हमनो हायासै उखामखा नों जायखिजाया उखामखा हमनानै नोङो थाबनो खननानै हमना होदोंमोन बे हागोन ना जायखिजाया जाबाय नोंथाङा खुबैगोन ना सोरबा खुबैगोन ओमफ्राय जायखिजाया जोंनि माखासे 1 2 3 4 5 6 7 8 दाइना खुबैनोसै ना ओमफ्राय जायखिजाया आंखौ हमनांगौ होननानै आपिल खालामदों एकदम बिथां हमनांगौ ओमफ्राय बिथां हमगोन नोंथांमोना जायखिजाया हमदोंमोन आंसो हमनो हायाखै जेबो हमनो हायाखै खिन्थु आङो हमनो हागोन जोंनि जितु सिमानि बाहेराव थांगोन बला ओंखायनो आङो दस्रा गुबुनखौ खुबैथों होनना सानो आच्छा एबार खुबैसोरो नोंनि बायदि सोर खुबैनांगौ आंनि बायदिबा जायखिजाया खुबैनो हायो एबार साननि बसुमतारी खुबैगोन बेखौ बायद' लागोन